खुलुमबाय नोंथां। खुलुमबाय। आदसा नोंथां, आं नोंनाव मोनसे बुस्थु सोंनो नागिरदों। हा नोंथांखौथ' बे जायगानि सासे मानिजाथाव हिसाबै मानियो इयुथफोरनि थाखाय। दा आं नोंथांनाव मोनसे कुइसन सोंनो नागिरदों आरोखि। नोंथाङा खेंफोरथि होनांगोन आरोखि। दा कुइसना ओरैबायदि जाहैबाय सार। औ ओमफ्राय हास्थायनाय आरो मिजिंजों मा पार्थक्य दं? आच्छा, खुलुमबाय। दिनै आंनिसिम सफैनाय नोंथांखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। नोंथांनि कुइसना खुबै मोजां, मानोना हास्थायनाय आरो मिजिं थ' बिनि गेजेराव पार्थक्य नङा होमबा? कुइसना मोजाङानो। हास्थायनाय आरो मिजिं बे मोननै कुइसननि एन्सारा दुरुं दोंसेयानो बुंजायो। मानोना हास्थायनाय आरो मिजिं एसे माने आलादा खोनानायावहाय बा माबानायावहाय रायज्लायनायाव बाथ्राया एसे आलादा आरोखि। स्पेलिंआबो आलादा जायो। बिनि गेजेरावहाय खिन्थु बिनि मेन माबाया जाहैबाय एन्सारा, जे बिनि बिथोरिया खोथानि रहस्यआ जाहैबाय बे मोनसे दुरुं दोंसेयानो, एन्सारा मोनसेयानो आरोखि। जेमन आङो बिश्लेषण खालामनि। हास्थायनाय, जे हास्थायनाय होनोब्ला जे मानसिफोरखौ साधारन भाबै हमनानै लादो। मानसिया माने हास्थायनाय थायो। मा हास्थायनाय होनना बुङोबा सोरबाया बेबायदिनो साधारन भाबै आरोखि। हास्थायनायनिखौ आं खेंफोरथि होग्रोनि। हास्थायनाया जे मानसि साफ्रोमबो मानसिनि जिबनावहाय हास्थायनाय थायो आरोखि। जे सोरबाया धन हास्थायनाय, आरो सोरबाया बिदिनो माबा मोनसे जे फट माने फट अर्थात माबा मोनसे माने बिबान लुबैनाय, आरो बेजों लोगोसे बिदिनो माबा मोनसे मोजां बुस्थुखौहाय जे मोननो हास्थायनाय, नङा होमबा? थ' बे आरोखि। थ' जेब्लानाखि हास्थायनाय जिनिसखौ मानसिया जे मोनाब्ला, जे बे मानसिनि गोसोआवहाय माने ओरैबायदि जाहैयो जे हास्थायनाया जुदि जाफुङाब्ला बे माने जोबनायावहाय माने गावखौहायनो माने जिर' खालामना लायनाय जेब्ला फिथाइया नुजायो। हास्थायनायखौ मोनाब्लाथ' माने जिर'खौनो बुंजायो नालाय। बेखौ मोनाब्ला, हास्थायनायखौ जुदि मावफुंनो हायाब्ला, जाफुंजानो हायाब्ला, माने गावखौ जिर' होननानै साननानै लायनाय जायो आरोखि। दस्रा लामा लायो आरो। थारमाने बे समावहाय आं दहाय जेरैबायदि बुंदोंमोन दुरुं दोंसे, माने हास्थायनायखौ मोनाब्ला हयथ' ओरैबायदि जायो माने फासि नांनानैबो थैयो आरोखि मानसिया, नङा होमबा? बेखौसो लास्ट माने बेखौसो फाइनाल खालामनानै लायो, हास्थायनाय बुस्थुखौ मोनाब्ला। दा नैबे मोनसे आरोखि बे हास्थायनायनि लास्ट माने माबाया जाहैबाय मिनिङा मोनाब्ला माने बिनि माबाया बे फासि नांनानै थैनायाव थायो आरोखि। बिनि एन्सारा बे आंनि माबायाव आरोखि। हास्थायनाया जुदि जाफुङोब्लाथ' मोजां खोथा। आरो नेक्स्टआव बेनिफ्राय मिजिङालाय? मिजिंनि बेलायाव जे मिजिङावहाय मोनसे ओरैबायदि जायो। मिजिं होननानै बुङोब्ला जों साधारनैहाय जों मिथिखागौ। मिजिङा साफ्रोमबो मानसिनावहाय मिजिं थायो। जाय मिजिंखौ लानानै आं सिगाङावहाय होनग्रोनोसै। सासे बिमा आरो बिफाया जे जायहा बिसाफोर दङ, बिसाफोरनि सायावहाय ओरैबायदि मिजिं माने आसा थायो आरोखि। जाय मिजिंखौ लानानै बिमा बिफाफ्रा गोजोननायखौ लुबैयो, गोजोनखौ मोननो लुबैयो। बे मिजिङा माने आरो लाइमोनफोरनावबो थायो। लाइमोनफोरल' नङा, साफ्रोमबो मानसिनावहाय मोनसे मिजिं थायो आरोखि। जेरै स्टुडेन्टफोरनि बेलायाव हमनानै लादो, फरायनाय जे मिजिं, जे आङो ओरैबायदि फरायनानै जे आं सासे ओरैबायदि मानसि जाहैगोन, जे आङो नैबे एग्जामावहाय जे ओरैबायदि नाम्बार लाखिगोन, नङा होमबा? जेमन मेथ्सआव जेनेबा साइन्सफ्रावहाय आङो माने 100आव 100 लाखिथारगोन, बेबायदि सानो आरोखि, नङा होमबा? बे जाहैबाय मोनसे मिजिं, माने लाखिथारगोन होननानै माने आसा, गावनि सायावहाय माने आसा खालामो आरोखि। आरो बेबायदिनो माने जोङो नुयो जे दस्रा गस्थियावहाय फ्राय माने
बाङालिफोरनि गस्थियावहाय जेब्ला जों नायो अब्ला जों नुनो मोनो जे बाङालिफ्रा ओरैबायदि मोनसे एग्जामफ्रावहाय जुदि गावनि थांखि बायदि जुदि मोनहैयाब्ला मिजिं बायदि जुदि जाहैयाब्ला जे गाव मोनगोन बायदि नाम्बारखौ जुदि मोनाब्ला मोनसे फरिखायावहाय बिसोर मा खालामो रिजाल्टआ मोजां नङैनि थाखायनो माने दुरुं लाना फासि नांनानै थैनायखौ जों नुनो मोनो बाङालिफोरनि गेजेरावहाय बे बांसिन जायो आरोखि आरो बेल' नङा जे मिजिङा ओरैबायदि मिजिं थायो मा होनो लाइमोनफोरनि बिसयखौ आं बुंसै जे माने हमनानै लादो सोरबा सासे सेंग्राया सोरबा सासे सिख्लाखौ माने बेखौ लानानै ओरैबायदि मिजिं बा थांखि लायो नङा होमबा मिजिं आरो थांखि बा बेखौ मोनथारनायनि मोनसे मिजिं थायो आरो जेब्ला गोसो थोलायनानै जुदि मोनाब्ला मिजिङा जुदि गावसिनि जिबनावहाय लाइफआवहाय जुदि साक्सेस जायाब्ला बिसोर मा जायो बिसोरबो नैबे आं दहाय जेरैबायदि बुंदों माने दुरुं दोंसेयानो थैनायनि लामायावहाय लायो आरो दा बेखायनो माने हास्थायनाय आरो मिजिं बे मोननै बिसया माने दुरुं दोंसेयानो होनजायो आरोखि हास्थायनायाबो जुदि जाफुङाब्ला मिजिङाबो जुदि जाफुङाब्ला माने बे एखेयावनो जाहैबाय आरोखि दा बेनिखायनो माने हास्थायनायखौ जाफुंहोनांगौब्ला जे गाव निजे माने सिगां गावखौहाय ओरैबायदि खालामनांगोन मजबुत खालामग्रोनांगोन आरोखि जे गावनि हास्थायनायखौ जाफुंहोनांगौब्ला मोनफुंनांगौब्ला माने गाव ओरैबायदि जानांगोन फरायनायावनो होन माबा मोनसे मावनायावनो होन बे नांथाबनांगोन आरोखि जेरावखि जाया आरो मिजिंखौ जुदि जाफुंहोनांगौब्ला नङा होमब्ला मिजिंखौ जुदि मावफुंनो बा मोनफुंनांगौब्ला बा साक्सेस जाजानो लुगैयोब्ला बियो माबायदि जानांगोन बियो माने गावखौ माने एकदम गोरा खालामनांगोन आरोखि फरायनाय होन माबा मोनसे मावनाय होन बा माबा मोनसे साननाय बे गासैखौबो मिजिं आसाखौ मोनफुंनोब्ला बियो माने नाजानांगोन आरोखि एकदम फुरा नाजाथारनांगोन अब्लासो माने बे नैबे माने हास्थायनाय आरो मिजिं माने जाफुंहैगोन आरोखि बे मोनसेयानो दा बेनो आरोखि जुदि हास्थायनाय मिजिङा जाफुङाब्ला माने बे दुरुं दोंसे फासि मा होनो दुरुं दोंसेयानो होननाय आं एन्सारा आरोखि नैबावसो सौहैयो आरोखि माने आरो जुदि हास्थायनाय आरो मिजिङा जुदि जाफुङोब्ला बेहा माने ओरैबायदि माने गोजोननाय आरोखि ओरैबाबो थांनो हानाय माने मोनसे खमथाया फैयो आरोखि दा बेनो दे थेंक इउ नमस्कार गोजोननाय थाबाय जोङो बिथांनिफ्राय मोनथिबाय मिजिं आरो हास्थायनायनि माबायै जोङो एसे मोनथिनो मोनबाय मारै जोङो मा रोखोम जानांगौ जोङो बिथांनिफ्राय सासे गेदेरमा एसे मानिजाथाव बिथांनिफ्राय जोङो मोनथि मोनबाय दे होमबा लोगोफोर गोजोनथोंसै